लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों बर'नि मोनसे जोबोद गोग्गाथाव आरो सोमोनांथाव बाथ्रा। बे जाहैबाय जों थानाय रायजो एबा सा सानजा भारतनि दरसे रायजो आसाम। बे आसाम हादरसानि आसाम मुङा माबोरै मोना एबा आसाम सोदोबा मारै दाजानाय बिनि सोमोन्दै बे भिडिअआव नोंथांमोना खोनानो मोनगोन। दा बे बिथिङै गोबाङानो सानदों जानांगौ माबोरै जानाय। दा बेनि फिननाया जेबो नङा, जों बर' माहारिफोरासो आसाम मुंखौ दोनदों होननानै बुंदों। दा बेनि सोमोन्दै ओरैनो बुंलाबायनाय नङा, गोबां गेदेमा आरो गोबां फोरमानलाइफोर बिनि सायाव मोननाय जादों आरो। दा बे हिसाबै फोरमानलाइफोरनि बादियै गिबियाव आं नोंसोरनो खिन्थानो आखायाव लादों जे 10 थाखोआव फरायनो होबाय, सेबाजों दैदेनजानाय 10 थाखोआव फरायनो होनाय समाज बिगियान बिजाबनि जारिमिन बिलाइनि एबा जारिमिन आयदानि बिलाइ नाम्बार 98 बिलाइयाव फोरमायना होनाय जादों दि नोंथांमोननो खेबसे फरायना होनो आखायाव लादों। ख्रिस्टीय 13 जौथाइनिफ्राय खुंनो लानाय आहमफोरनि आरो बिसोरनि खुंथायनि सिङाव थानाय ओनसोलखौ बिसोरनि सिगांनि थागिबि बर'फोरा मुं होनाय आ-साम एबा हा-सम सोदोबनि संस्कृत खालामनायनि गेजेरजों असम मुङा सोमजिदों होनना पण्डितफोरा बुङो। दा खोथाया जाहैबाय माबे, बे लिरनाया थोंगोथों एबा जोबोद गोरलै बादि नुनो मोनो, नाथाय साननो गोनां बाथ्राया बेदि जुदि बियो मोनसे फोरमानारि बिबुंथि नङाब्ला थाखोनि एबा 9 थाखोनि फराय बिजाबाव सरकारा माबोरै थिसनखो? बे सोंथिया बिजिरथावना। आरो बर' बिजोंनि थाखायल' बे आयदा एबा बे बाथ्राखौ बे थाखो 10 नि फराय बिजाबाव सोदों बे नङा। सेबाजों जेसेबांनाखि दैदेनजानाय बिजोंफोर दं, मेडियामफोर दं, इंराजि मिडियामाव इंराजिनि बेखौनो बयबो फरायगोन, असमियाव बेखौनो बयबो फरायगोन एसामिसजों आरो बांलाजों आरो गुबुन गुबुन थागिबि रावफोराव जायफोराव फरायसालि बिजों दङ बेफोराव बेजोंनो गियान मोनगोन। दा अब्ला सरकारा जुदि नङाब्ला बेखौ जोंनो माबोरै फरायनो होनो एबा नैबे इयुन जोलै थाखो 10 आव फरायनाय इयुन जोलैफोरनो माबोरै फरायनो होनो? दा बे सोंथि। दा बेनिखायनो जों रोखा बुंनो हायोदि आसाम सोदोबा बर'फोरजों दोनजानाय। बिनि फोरमानखौ जों होनाय नङा, जारिमिनानो जोंनो होयो। बिनि अनगायैबो गुबुन मोनसे नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों। बे जाहैबाय नोंथांमोनहा गुगोलाव सार्च खालामनानै नायोब्ला नुनो मोनगोन आसाम सोदोबनि अरिजिना बबेनिफ्राय जादों। दा बे बिथिङाव आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। आसाम सोदोबखौ गुगोलाव दिन्थिनानै होनाय बादिब्ला ओरै लिरदों, सिगाङाव गुबुन मोनसे फुंखानिफ्राय आसाम सोदोबा फैदों होननानै बुंदोंमोन, जेरै The present name Assam is supposed to have been derived from the Sanskrit word asama, which means unequal or fearless. दा बेनिफ्राय फैदों होननानै बुंदों। आरो बिथांमोनानो खिन्थानो होबावदों गुबुन मोनसे राहा। बे जाबाय ओरै लिरदों, Another observation made by historian Baden Powell was that the name Assam was probably derived from the Bodo word ha-som, which means low or level country. दा बे फोरमानलाइनिफ्राय जों बुंनो हाबाय लोगोफोर, थोंजोङै आसाम सोदोबा बर'फोरनिफ्रायनो दोनजानाय आरो बर' सोदोब हा-सम एबा समान हायेन हा एबा समान हायेन रायजो बे सोदोबजोंनो दाजानाय। अब्ला लोगोफोर बेखिनि फोरमायनानै होदों मिथिंगा राजा बसुमतारी, नेचार पाब्लिकेसननिफ्राय। गोजोन्थों।